नुब्लाथाय बे समायना बुहुमखौनो बावगारलांसै आंलाय नोंखौ नुब्लाथाय बे समायना मिथिंगाखौनो बावगारलांसै आंलाय नोंनि महरखौ नायै नायैनो जालांबाय आंलाय जावलिया नोंनि देहा सोलेरखौ आसा लायै लायैनो जालांबाय आंलाय भागिनि लोगोफोर मारै दंलायो आं हयले मोजां गैया मानो होनना बुङोब्ला आङो दाख्लैहाय बाइकजों गोग्लैनाया ओरैबायदि हान्थुआ दासो सिंखोद सागासिनो दङ ना दाख्लै गोग्लैजेननाय समावसो बारा सायाखैमोन दा अयथासार सायो आरो बेजों लोगोसे आङो दं जाहैबाय नै ओरैहाय सिदा दंफांबारि बागानबारियाव दंफाङानो ओरैबायदि गोगोम देरबायानो जोंनि नङा न' खाथिनि लोगोफोरनिसो आरोना आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय भिडिअ लाबोगोन जाहैबाय जोंहा JCB सालायग्रा नानि सान्दिया नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथांमोननि चेनेला बि गार्ल्स दा बे नानिया आंनावहाय कल खालामबाय थादोंमोन दा मानि थाखाय कल खालामदों आं नोंथांमोननि गेजेरावहाय कल खालामनानैहाय रायज्लायहरफिनोसै नोंथांमोनाबो खोनासंफालांबानो जाबाय आरोखि अब्ला आङो कल खालामहरनोसै दहाय खालामनाय जायाखिसै आङो सानाव भिडिअ कल खालामहरनोसै आं नोंथांमोनाबो नायफालांदो मानो कल खालामदोंमोन आं खालामि दे दहाय कल खालामदोंमोन ना आदा औ फन खालामदोंमोन माथो थिखाङाखै नोंलाय ओमफ्राय आं दा माबाफोर बुंहरनो नागिरदोंमोन आच्छा दे बुंहर खोनाबाय दा सनिया सानसेनि थाखाय दख'नासो नांगौमोनब्रा आच्छा दख'ना दा बेनि थाखायनो फन हरदोंमोन आं दख'नाफ्रानो गैलामोन नालाय दा दख'ना नांगौमोन आरो ओमफ्राय होजोंहायथ' मोना ने बेंगालरफ्राव दख'नाया गोजाम जाजोब्बायना ओंखायनो नोंनाव बिहरनो होननानै दहाय कल खालामदोंमोन आं नों गैयामोन दाना रिसिभ खालामनाय जायासै नोङो माबाफ्रावथ' एलबामफ्रावथ' मोसानो मानो नांखागौ एक्सुवेलि कभार डान्स मोसानायफ्राव दा सिबायफोर नानिमोना बोराय दख'नाखौनो गाननानै मोसागासिनो दं थेवबो ओमफ्राय दा नोङो सुनिबार ना माला नोंसिना बाजारा बेहाय नोङो भिडिअ कल खालामनानै माबा हरबानो जाबाय नों दिन्थिहरजोबदो दिन्थिखांनानै उनाव पसन्द खालामोबा आं नोंनाव जेनेबा बै दखानदारिनाव नङाबा नोंनाव फैसाखौ सोना हरनोसै नङा होमबा जायो माबायदि दख'ना नांगौ नानि पिंक कालार ओमफ्राय रेड ओमफ्राय येलो रेड मिक्स ओमफ्राय येलो ग्रीन मिक्स दखानाव दिन्थिहै आं नायगोन अबे साइज आच्छा भिडिअ कलिं खालामनानै ने औ कभार डान्सनि थाखाय नांगौ ओमफ्राय माबा बैसागुनि थाखाय नांगौ माने गोदान दख'ना गान होनबाय थायो नालाय कभार डान्सआव ओंखायनो कमेन्टआव ओमफ्राय दख'नाफ्राथ' गैयाना होजों मोननो नागिरा दा दख'ना गोदान मोनब्लाथ' ओरै नानिमोनासो मिथिसिगौ ओरैबायदि मोजां डान्स लाबोगोन कभार डान्स बयबो नेनानै थादो दख'नाखौथ' जेनेबा हरगोनानो आङो बायनानैहाय लानानैहाय बिथांमोनानो बासि हरथोंसै औ दे नोङो नायदो ओमफ्राय नोंनो फसायदो ओमफ्राय फुरा नोंनो माबा खालामदो आरोना ओमफ्राय नानिया मा गारिखौ सालायनो हायो दायो आङो JCB ओमफ्राय टिप्पार ओमफ्राय टिप्पार नङा डाम्पार जोंनिथिंजाय डाम्पार आं गासिबो गारिखौनो सालायजोबगोन ओमफ्राय देनां हजोंहाय थांबाबो अट' गारि टट' गारि बिसोरखौ सालायगोन आरोना डाम्पारखौ खिथान सालायना हो बहुत खुशी होगा हम लोग मिलेगा तो मिलेगा जरूर मिलेगा चिंता मत करना ठीक है एड्रेस दे देंगे हम अच्छा ठीक है जरूर बेचेगा तो आपको नाम करेंगे हम लोग बेचेगा तो अच्छा ठीक है पहला जितना एड्रेस है ना एड्रेस व्हाट्सएप पे भेज दीजिए बाद में हम जितना चाहिए भेज देगा ठीक है मम्मी से बात करेगी मम्मी को भी दोकोना चाहिए बोल रहे हैं किधर है सामने है ना हेलो बाजै खारलुं
आइ बाजै मा साननानै अबाव गोमाहैयामोन नोङो? बुंहरबाय बुंहरनाया आंल'सो खोनादोंना पाब्लिकफ्राथ' खोनायाखै। होद आंलाय गोदान गोसोथोनायजोंसो थांबाय नामा सानदोंमोन दे। ओमफ्राय दालाय हाजार गिदिर गिदिर सुनामि बारहुंखाफ्राबो बोखारनो हाखाला दा दानि फैफिननायाव। ओरैबायदि गोरोबखाबाय दा। ओमफ्राय बाजैयाबोथ' एलबाम खालामखागोन कभार डान्स। औ माबायदि ब्लाउस रं नांगौ मागौ गासिखौबो आं भिडिअ कलिं खालामगोन ओमफ्राय नोंसोर बासिबानो जाबाय आरो। साद्रिखौ गांथाम नांगोन ओमफ्राय दख'नाया गांथाम। औ साथामनोबो नांगौ दा गांथाम गांथाम। नयखान। आं कभार डान्सखौथ' जा मोजां मोसानो सानगासिनो दङमोन माथो गाननाय जोमनायानो सुरिजोब्बाय ओंखायनो एसे बेबस्था खालामनाय जादों आरो। औ कमेन्टफ्रावबो खोन्थाहरो नालाय बुंहरबाय थायोना मोजां मोजां दख'ना गान गोदान गोदान गान होननानै बुंहरबाय थायो कमेन्ट हरनायफ्राबो। दा रायजो राजाफोर बिगोल चेनेलावहाय दख'ना गोदान गोदान गाननानैहाय ओरै बाजैमोना नानि सनिया सान्दिया मोना ओरै आदामोना बुहुत मोजां मोजां भिडिअ लाबोसिगोन आरोखि एबारनिफ्राय खुनु टेनसन गैला। आं दख'नाखौ जेनैखियाबाबो बानायनानै हरगासिनो दं आरोना बिथांमोननिसिम। दा नेनानै थादो मोजां मोजां भिडिअ एलबाम लाबोगोन आरोखि बिगोल चेनेलाव। औ दे औ बाय। दा खोनाखाबाय लोगोफोर बिसोरो माने आंनावहाय दख'ना बिहरनो थाखायसो कल खालामबाय थादोंमोन। एक्सुवेलि आं रिसिभ खालामनो मोनाखैमोन। दा गोबाङानो कमेन्ट खालामो जाहैबाय गोदान गोदान दख'ना गाननानैहाय बेबायदिनो कभार डेन्सफोरखौहाय मोसा होननानै। दा ओरैनो गमामायैनो नानिमोना आंनावहाय ओरैबायदि दख'ना बायना हरनो थाखायहाय थोनदों। दा आङो बायना हरसिगोन बिसोरनोहाय बेबायदिनो मोजां मोजां दख'नाफोरखौहाय। दा गावसोरनो हामजागोन भिडिअ कलिं खालामनानैहाय। दा गासै 9 खान दख'ना नांगौ आरोना। दा 9 खान दख'ना बायनानै हरगोन आं। बाराबो लानो हागौ बिसोरो जेनेबा अबेबा दख'नाफोरखौ मोजां मोनोब्ला। नोंथांमोनाबो एबारनिफ्राय बिगोल चेनेलाव मोजां मोजां बेबायदिनो गाननाय जोमनाय ड्रेसफोरजों गाननानै बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस दख'ना गाननायफोरजों गामसा गाननायफोरजों नुनो मोनसिगोन आरोखि।